फुंनि गोजोननाय बयनिबो जासिहरदों। आरो दानो बे समावहाय आं आरो आंनि बिहि जोङो नैबे 31 एलपि स्कुलाव दानो जोङो भट होखांबाय। आरो भट होनायनि उनावहाय जेखिनि रायजोफोरनि जेखिनि मथामत, जेखिनि अननाय, बेखौहाय जोङो नुनो मोनदों। आरो निस्सय खालि नैबे रामदेव गामिल' नङा, अभारअल जिमान जोंहा 65था जे जोंहा सेन्टार दङ, बे सेन्टारनि मोनफ्रोमबो जायगायाव जों फिडबेकखौ लादों। मोनफ्रोमबो जायगायाव मोजाङैनो भटआ जागासिनो दङ आरो मोनफ्रोमनिफ्रायबो मोजां रिजाल्टआ बे फुंनि समावनो फैगासिनो दङ। आसा खालामो बियो जोबजासिम मोजां रिजाल्टआ ओंखारहैगोन। आरो आं बेखौल' खावलायहरनो नागिरदों, जुमदार समस्थिनि साफ्रोमबो मानगोनां भटार्सफोरखौ सान्थिभाबै भटआ होथों आरो गावनि अधिकारै भटखौ होनो मोनथों आरो मोजाङै भटआ जोबनानै थांथों, बेखौनो बयनिसिमबो आं खावलायनाय दं। नोंथाङा बेसेबां आसा खालामदों? आबावथ' आं डेफिनेटलि आसाया 100%, मानोना दिनैल' नङा, एक बोसोरनिफ्राय आङो रायजोजों थानानै खामानि मावबोदों एज ए ससियेल वार्कार हिसाबै। बेनिखायनो दिनै रायजोफोरा आंनि सायाव फोथायनाय दं आरो आंनि सायाव मोनसे अननाया दं आरो आंबो अरायसम बिथांमोनजों थानानै आं अननायखौ होलांगोन। आरो जेखिनि आङो इलेक्सन केम्पिङाव खोथा होदों, बेखौ मोनसे मोनसे देरहानायजों लोगोसे खामानि मावना होगोन, बे 100%।